एक्सट्रीम जालायबाय नायलाय सेस खालाय जुजिबो ओइ साइडआव ला साइडआव नै एक्सट्रीम जालायबाय नैबे जायगायाव गारिया बन्द खालाम गारिया बन्द खालाम नै tidak hau kurun saya. Boleh lah bayar sudah bibirnya. Bayar sudah. एक्सटेन्ड जालायबाय नै बहाय सासे मानसि एक्सटेन्ड जाबाय लामायाव अन्थाइबारि रड अन्थाइबारि रडआव नैबे गारिजों लांबाय नै जा Dalang. Kenapa? Nunggu denda gari kundang sana. Oh, gari kundang. Gari denda nang lagi. Gari hari itu gari. Duduk. Macam mana? Cangkul ada. Cangkul. Bubul. Berada lang do. Bensulo. Oi, lana hantu deh, bensulo. Sprayer ulang deh. Hospital ulang baik. Extend जानानै फैबाय बहाय बे जायगायाव मानसिया खुसियै गारिया बेनो बे गारिजों एक्सटेन्ड जादों आरोखि